गोजोन्थों नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनानै थाबाय। नोंथांमोननि गेजेराव माखासे दुखुनि खौरां आरो गोजोनथाव खौरां लाबोनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, बयबो बेवहाय बाहागो लानो मोननाय बायदि, गोजोनथाव खौराङावबो आरो दुखुनांथाव खौरांखौबो बयबो मोननाय बायदि। मोनसे सेथियावनो आं लाबोनो सानदों रायजो राजाफोर, जोंनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनाय बा जोंनि थाखाय न' गारनानै गोबां हाग्रा बंग्रा थानांनाय, गुबुन देशआव थानांनाय जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरनि निया केस नांनानै थानाय फाइनान्स आरो नन फाइनान्स बे केसखौ बिजिरनो थाखाय नैबे 18 थारिखआवहाय थि खालामनाय जाबाय। बेवहाय जेन' बिथांमोनहाबो देरहासार जानानै जेन' बिथांमोनहाबो जोंबायदि न'आव थानानै बिमा बिफा गासै न'खरजों अनलायनानै जेन' रायजो जानो हायो, जे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ बिथांमोनहाबो सान्थि भाबै रायजो जानो हाफैयो। बिनि थाखाय बयबो इसोरनियावहाय अबंलावरिनियावहाय आर'ज खालामनो थाखाय दिनै बर' हारिनि जानानै बयखौबो, बड'लेण्डनि जानानै बयखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयबो इसोरनियाव आर'ज खालाम जेन' बिथांमोनहाबो देरहासार जानानै फैगोन 18 थारिखआवहाय बिथांमोनहा जेन' फासिनि अर्डार जानाङा, जेन' बिथांमोनहा सोरबा थैजासे जेल जानाङा, बेफोरनिफ्राय गासै बारग'नाय बायदि बयबो इसोरनियाव आर'ज खालाम। आरो नैथियाव जाहैबाय गोजोनथाव खौराङा जोंनि नैबे खाथिनिनो नैबे इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड बङाइगाव रिफाइनारियावहाय रायजो राजाफोर बावहाय माखासे मोनसे प्रि स्किल ट्रेनिं लानाय जागोन। बिथांमोनहा सायख'गोन, बिथांमोनहा एप्लिकेसनखौहाय लास्ट हिसाबै नैबे 30 थारिखसिमाव 30 अक्ट'सिम बिथांमोनहा लानाय जादों। बेवहाय 18 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरसिम आरो एसटिफ्रा बेवहाय 35 बोसोरसिम बोसोरबा रेहाय होनाय जागोन। आरो क्लास 10 निफ्राय लानानै गोजौ क्वालिफिकेसन गोनां मानसिफ्रा बेवहाय एप्लाइ खालामनानै हागोन। आरो बे ट्रेनिंआ नैबे जोंनि गुवाहाटीनि सानसारियाव जागोन। जेन' बयबो बेनिफ्राय बन्सित जानो हाया, बयबो जेन' रिजेक्ट जायै बायदि, बयबो अनलाइनावहाय खालामब्ला एसे गोनो गोथो जायो, एखमब्ला मोनस'लाया। बिनि थाखायनो बयबो जायफ्रानाखि खाथि खालायाव थानाय नोंथांमोनहा गासै नैबे बङाइगावनि रिफाइनारि बेवहाय नोंथांमोनहा थांनानै सेकेन्ड गेटआव मोनसे बक्स दङ, बे बक्सआवहाय नोंथांमोनहा नोंथांमोननि एप्लिकेसनखौहाय गासै बाय'डाटा सिबिडिबि, गासै नोंथांनि एक्सपिरियेन्स लेटार, नोंथांनि गासै स्कुल क्वालिफिकेसनफोरनि गासै बाय'डाटाफोरखौहाय नोंथांमोनहा बे बक्सआव लेफाफायाव सोनानै हैनो हागोन। आरो नोंथांमोनहा जुदि अनलाइन जुदि एप्लाइ खालामनो गोसो जादोंबा नोंथांमोनहा भिडिअ'आवहाय कमेन्ट खालामहर। बेवहाय मोजांथार गासै जानाय लोंनाय एभ्रिथिं 6 माससिमा बिथांमोनहा गावसोरनो ड्रेसनिफ्राय लानानै, जानायनिफ्राय लानानै, थानायनिफ्राय लानानै गासै एकमेडेसनफोरखौ बिथांमोनहा फ्रि होनाय जागोन। बेयो मोनसे गोजोनथाव खौरां। जेन' सोरबाफ्रा फरायनानै थाबायब्ला आरो फरायनो हायाखैब्ला बिथांमोनहा क्लास 10 पास जानानै थानायनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिमा बिथांमोनहा बाहागो लाहैनो हागोन। आरो मोजां स्किल बिथांमोनहा ट्रेनिं लाखांनायनि उनाव एखेबारे प्लेसमेन्ट होखागोन होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंनि बिटिआरआवबो गासै 48 जन नेट पास जानाय मेडिकेल डिपार्टमेन्टआवहाय दिनै बिथांमोनहा सोरबा सोरबा ग्रेस लानानै पास जादोंब्ला बिथांमोनहा फरिखा होफिननांसिगोन। बियो जाहैबाय सुप्रिम कर्टनिफ्राय अर्डार होबाय। गोबांथार 3 स्टेटनिफ्रायहाय माखासे फरिखा लिक जादों आरो बिथांमोनहा बिसोर जाहैबाय गुजरात, बिहार, उरिष्या, बे 3 लिक जानानै आरो गोबांथार बेबायदिनो रेकर्डआ देग्लायना बिराद मोजां जादोंमोन। गासै 67 सुबुङा 100आव 100 बेबायदि मार्क मोननाय। दुखुनांथाव बाथ्रा बियो बेराफारसे। थांनाय जे 2022-23आव जों रेकर्डखौ नायोब्ला रायजो राजाफोर, बेनि रेकर्डखौ जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो गासै 720आव 720 रावबो नाम्बारखौ मोनफेराखै। नाथाय देग्लाय 720 मोननायानो गोबांथार स्टुडेन्टफोर दङ। थांनाय जे 22आव नायोब्ला जोङो 2ल' टपमोन, थांनाय 2023आव नायोब्ला जोङो 4ल' टपमोन। बिथांमोनहा बे समाव 715-10 बिदिल' मोनबोदोंमोन। नाथाय दिनै बे बारावहाय गासै गोबांथारानो माब्रैहाय 720आव 720 बिथांमोनहा मोनबोदोंमोन। बेवहाय ओरैखम मोनसे कुइसना फैयोमोन, जे मोनसे कुइसनावहाय 4 नाम्बार कुइसनावहाय सोरबायानाखि मोनसे कुइसना जुदि भुल जादोंब्ला बेनिफ्राय 1 नाम्बार दानबावनाय,
बेबायदि हिसाबै बेबायदि मोनथावथाव नङामोन होननानै गोबांथार 40-42 हाजार स्टुडेन्टफ्रा मोनसे मास रिलि खालामनायनि गेजेरजों एगेन्स्ट अबजेक्सन खालामनायनि गेजेरजों दा एग्जामा गोदानै जानो थांगासिनो दङ। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। रायजो राजाफोर दानो जोंनि बिटिसिआव थानाय माखासे 48 जननि गेजेरावहाय गोबांथार सुबुङानो एग्जामिनेसन रि एग्जामिनेसन होनांगौ जानो हागौ। गोबां थाखा फैसा गारनानै 12 घन्टा फरायखांनायनि उनाव रिजाल्ट मोनखांनायनि उनावहाय आरोबाव बेबायदि दुखुनांथाव जानाया बेनिफ्राय देरसिन जोंनि माबायावहाय भारतबर्षआव जायाखै। नैबे एनडिए सरकार फैखांनायनि उनावहाय नैबे नरेन्द्र मदि सरकार खुंनायनि गेजेरावनो गासै बेबायदि केलेंकारि आरो दुखुनांथाव जारिमिनखौ मोननानै 13,000निबो बारा स्टुडेन्टफ्रा फासि नांनो गोनां जाबाय। रायजो राजाफोर बेनिफ्राय दुखु दानो नाहरदो जोंनि 48 जननि गेजेराव सोरबाया दा एग्जाम होफिननानै जुदि फेल जायोब्ला बेसे दुखुनांथाव बाथ्रा। गोबांथार न'खरावहाय बेबायदिनो बेदर जाहोबाय, मानसिफ्रा बेबायदिनो मानसिफोरनि गेजेरावहाय बेबायदिनो उमुगा पास जाबाय, बेबायदि सुबिदा मोनबाय। दा जुदि रि एग्जामिनेसन होनानै जुदि माबावोब्ला बे मानसिया गोरबो गाबखाङो। रायजो राजाफोर बेनि लासिं बोरै संसाराव थांनानै थाबावनो बेबायदि साननाय दं। अब्लाबो आं गासै स्टुडेन्टफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजोंहाय गुरैयै खावलायहरनाय, माब्लाबाबो नार्भास जानाङा, माब्लाबाबो डाउन जानाङा। बेबायदिनो जोंनि बे लाइफआ ट्रेनिं सिस्टेम, गोजौ गाहाय हाजो सिस्टेम। बिनि थाखायनो जोङो नाजानायखौ माब्लाबाबो जोङो खम खालामनाङा। एखमबा फेल एखमबा पास बेबायदि जाखागोन। गोसो होयोब्ला जोङो सानसे बिनि फिथाइखौ जोङो मोनहैखागोन। रायजो राजाफोर बिनिखायनो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम आरो गासै जे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनहा एप्लिकेसन खालामनाय बिथांमोनहा नैबे जुन मासनि गेजेरावनो 10,000 फैसाखौ मोनसिगोन आरो किसान बिथांमोनहाबो हालुवाफ्राबो नैबे मासनि गेजेरावनो बिथांमोनहाबो मोनसिगोन आरो अरुणोदयनि रांखौबो नैबे मासनि गेजेरावनो मोनसिगोन। बे मोनसे गोजोनथाव खौरां। आङो माखासे भिडिअ क्लिप नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोगोन। दिनैहाय दुखुनांथाव बाथ्राया नैबे मोनसेबो, दिनैहाय जोंनि आरएनबि हस्पिटालनि माखासे सुबिदाखौ क'क्राझार सिभिल मेडिकेल कलेजाव लांजोबनायनि गासैबो प्लान पलिसिखौ खालामजोब्बाय। बेवहायनो माखासे माबाफोरखौहाय जोंनि राजनितिकआव थानाय आरो सरकाराव थानाय BTR सरकाराव थानाय माखासे मेनेजमेन्टफोरनि खमजुरिखौ जोङो नुहुरो। रायजो राजाफोर बे दुखुनांथाव बाथ्रा। जोङो मोनसे सिटि आरो मोनसे बेबायदिनो टाउनफ्रावबो गोबां बेबायदि नार्सिं हम आरो मेडिकेलखौ जोङो थानाय नुयो। नाथाय बिथांमोनहा दिनै मोनसेखौनो सालायनो हायै बेबायदि जोङो फेसिलिटिखौ जोङो नुदों। बिथांमोनहा बेबायदिनो गोबां सार्कुलेसन एडभार्टाइजमेन्ट होनानै गोबांथार जायगाफोराव उमुक मेडिकेल कलेजाव थांनाय, बेबायदिनो फ्रि मेडिकेल नायनाय आरो बेबायदि सुजुग सुबिदाफोरखौहाय बिथांमोनहा एसे एडभार्टाइजमेन्ट होनायनि गेजेरजोंहाय बेबायदिनो खन्द' टाउन जायगायावहाय बेबायदिनो बिथांमोनहा एवारनेस बेबायदिनो सम गेजेर बास फ्रि बेबायदिनो मोजां बेबायदिनो एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोनहा होनांगौ होननानै आं सानो। अब्ला जुदि सासे सानै आंनि गामिनिफ्राय सानैसो मानसिया सिकित्सा जानानै जुदि मोजां जायोब्ला गाबोन एसे बेमार जानाय मानसियाबो डाइरेक्ट बेवहायनो नायजानो बेबायदि थांगोन आरोखि। मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो गासैबो थिग जाजोबगोनखौ आङो सानो। बे मेनेजमेन्ट आरो एडभार्टाइजमेन्ट खालामनायावहाय जोंनि सरकारा मोनसे दुरबलथा जों नुजानायखौ जों नुयो। मानो दिनैहाय जुदि आरएनबि हस्पिटालनि इन्सट्रुमेन्टखौ गासैबो लाबोखांनायनि उनावनो जन्थ्रफोरखौ लाबोखांनायनि उनावसो जुदि मेडिकेलखौ जोङो फोथांनो हायोब्ला बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। रायजो राजाफोर दिनै बिथांमोनहा बेफोरबायदिखौ खालामनो सानदोंब्ला नैबे मोनसे जुदि प्राइभेट सोरबा माबा हस्पिटालफ्रावहाय डाक्टार थाखानाय मानसिफ्रा दिनैहाय टाइम थोस्लाबैनि स्पेसियेल नायजाबावो, बेफ्रावनो जुदि स्पेसियेल नायनाय सिस्टेमखौ बानायोब्ला गाबोननो गासैखौबो बे निउसफोरावहाय रादाबफोरावहाय गासैबो गोसारजोबगोन। बे सोरबा स्पेसियेल बे खालामनानै थानाय बेफोरखौ एलाउ होथ'नाङा आरो बेबायदिनो सोरबा बेबायदिनो नार्सिं हम थार्सिं हम बेफोर गासैबो अर्डारखौहाय सोर होयो? बेफोर गासै अर्डारखौ सरकारनिफ्रायनो मोनो। जानला मोनला मानसिया नङाब्ला बेफोरबायदि खुलिलाबायनो हानायनि अथ'रिटिया गैया। बिनि थाखायनो रायजो राजाफोर बेखौहाय मोनसे सरकारनि मोनसे उइकखौ जोङो नुहुरो। दा नायदो रायजो राजाफोर
दिनैहाय जोंनि बिस्वजित दैमारी जे स्पिकार बिथाङा आलदा बुङो आरो दिनै इउजि ब्रह्म बिथां आलदा बुङो आरो दिनै मानगोनां जोंनि प्रमद बर' बिथाङा आलदा बुङो बिथांमोननि बाथ्रायावनो गोरोबनाय गैया दिनैहाय दिनै स्पिकार मानगोनां बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा बुंदों 300 जनसो मोनब्लानो जायो आरो दिनै 800 जनसो नांगौ होननानै दिनैहाय माबाया बुंलायबाय प्रमद बर'आ बुंलायबाय आरो दिनैहाय इउजि ब्रह्म बिथाङा 600-700 जन नांगौ 500 जन नांगौ एबाब नांगौ बेबायदि बाथ्रा बुङो बिथांमोननि गेजेरावनो मोजां आन्डारस्टेन्डिं गैया आरो बिथांमोनहासो राजनिति खालामदों बिथांमोनहा गुबुनखौ गावसिनि मान सन्मानखौ बासायनो थाखाय बिथाङा गुबुनफोरखौसो दिनैहाय राजनिति खालामदों बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुदों रायजो राजाफोर बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोनहा अरायसम साबधान जानायजों लोगोसे आङो खेबसे नोंथांमोनखौ खावलायहरबावनाय नैबे जोंनि बिर जोहोलाव बे फैगोन 18 थारिखनि थाखाय बयबो जेन' इसोरनियाव आर'ज खालामो बयबो जेन' उदां न'खराव फैनानै गावजों जेरै रायजो जादों बिथांमोनहाबो आलो गोजोन रायजो जानो हानाय बायदि गोजोन्थों। थजेन्द्र नार्जारी आगुनि एमएलए आबो नुजाफैदों बाखि जोंनि मानाव गेदेर एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि इएम माने गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो उइलसन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों डिसिआ दंफायो बेवहाय अर्गानाइज खालामनायाव गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला डिसिनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो बेफोरखौ जोङो मोनसे संबिजिदारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानाव गेदेर मन्त्रि बिथांमोननो माने गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो खोन्थानो हायो नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौब्ला बेवहाय गोबां पेशेन्ट नांगोन प्राय बिथांमोना 800सो पेशेन्ट पार डे नांगोन होननानै बुंदों थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय